दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान आरो गामिनि बाथौ थानसालियाव धोरोम सिबिसुला आइ आफा फंबाय बिदा फंबाय बिनानावमोनजों दान्दिसे थांनो ओंखारदों आरो भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो नाजागोन मा हाबाफारि लादों गासैखौ दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबाय नाथाय गेजेराव कपिराइट नांनो हागौ बेनिखायनो आं भइस ओभार खालामनानै होगोन नोंथांमोना बिनि थाखाय नोंथांमोननि निमाहा बिनाय थाबाय स' जियानो जाया मानो लेट्स गो गिबियावनो बाथौ थानसालिनि लांगोनायाव सेल्फि पइन्ट मोनसे नुनो मोनदों आरो जाय बिथाङा बेखौ हाबाफारिखौ लादों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे भिडिअखौ माब्ला आपल'ड खालामनाय जागोनथाय आरो बैथिंहाय फिरफिला दैखांनाय हाबाफारिखौ जागायजेनबाय लोगोसे बैथिंहाय रायजो राजाफोरा जानाय लोंनायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ बेजों लोगोसे मोनाबिलि समाव देंखो रोजाबगिरि सासे फैगोन बिथाङा रोजाबगोन लोगोसे बेजों मोसानाय मुसुरनायबो थाफागोन भिडिअखौ आपल'ड होनाया सानसेनि उनावसो आपल'ड होनाय जाबाय स' जियानो जाया मानो रायजो राजाखौ खौसे खालामनो थाखाय रायजो राजाखौ ज' खालामनो थाखाय थोंजों लामाया धोरोमखौ होननानै आं सानो नाथाय बेनि सायाव नोंथांमोना मा मतामत खालामो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै फोरमायहरबानो जाबाय गासैयाबो मोनथाय दङ बुंनो थाखाय स' आं सानो धोरोमनि गेजेरजों रायजो राजाखौ थोंजोङै जोङो ज' खालामनो हायो बा खौसेथिखौ लाबोनो हायो होननानै आं सानो नाथाय नोंथांमोननि मतामतखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय स' जियानो जाया मानो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय